Hey, okay everyone, welcome back to the stream everyone. Now I'm going to start the game. एसे डिले जाबाय गेमा एसे लेट जाबाय मानो होनोब्ला This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. Dear guys, look. Sorry for the delay. Right now I am back to the stream. The stream is for BODOLAND Rising Stars esports tournament. Right now I am here for the game tournament. Here we have total how many teams? Like 20 teams we have. Oh my god. Okay. So दायो जोंना 20 teams दङ जोंनि टुर्नामेन्टआवहाय दा आङो स्ट्रिमखौ डिले होनाय जादों 2 मिनिट स' बेनि थाखाय निमाहा मानो होनब्ला स्ट्रिम स्नेप खालामनानै गावनो फैयो मानसिफोरा स' बेखायनो डिले होबाय स्ट्रिमखौ बेनि थाखाय गाज्रि मोननो नाङा दा जोंना फ्लाइटआ मिलिटारि बेस साइडनिफ्राय थांनानै शुटिं रेन्ज सेबारनि साइडजोंहाय थांगासिनो दं दा नायनोसै सोर बबे जायगायाव ओंखारो आरो बबेहाय लुट लानानै बबेहाय खारो मा होनो रायजोफोर ओके स्ट्रिमा 2 मिनिट डिले स' नायनि माला स्टार्ट जायो दासिम जोंना खेला जागासिनो दङ दा ओंखारबाय जालिनि ग्रुप ओमफ्राय लोगोसे माबेलाय Bad boy, team number 16. Okay guys, look. Dini boom bam नायनोसैलाय मा जायो नायनोसैलाय साउन्ड फैदोंना गाइसमोन जोंनिया लामैनो ओंखारला जोबखाबाय लोगोसे टीम बड'आबो ओंखारबाय This is team bodo टीम बड'थ' नङा बिथांमोना टीम बड' रिटायार माने बोराय पार्टी जाहैबाय आरोना आरो लोगोसे 17आबो ओंखारजोब्बाय सेबारनियावबो ओंखारला जोब्बाय स' बिदिब्ला जोङो फाइटखौ नैबेहाय नुहां जानानै दं नाथाय नुगोना नुवा गारि लानानै खारगासिनो दं टीम नाम्बार 18 नि एएफ एम्फौआ गारिजों होसोनो नागिरदों सोरखौबा नाथाय होसोआखै Okay, everything is set right now. गासिबो थिगैनो दङ आंबो थिगैनो दं नोंसोरबो थिगैनो दंब्ला कमेन्ट्स हरदो ओमफ्राय स्ट्रिमखौ नायदोंब्ला अन्नानै प्लिज लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आं दिनै फैनायनि मेन खारनानो जाबाय माने आंथ' होआमोन बे स्ट्रिमखौहाय जोंना निक'आ होयोमोन नाथाय निक'आ मैयानो अलरेडि बुंखादोंमोन आं गाबोन सोलाबा होननानै नाथाय जोङो बेनि मेसेजखौ नायस'नाखैमोन स' बेनि थाखायनो जों बेखौ आसा खालामनानै थादोंमोन नाथाय लास्ट मोमेन्टआव जेब्ला आं बुंहरदोंमोन अब्ला बेहाय एसे मिसआन्डारस्टेन्डिं जादोंमोन आरोना मैया स' बेनि थाखायनो बिथाङा होनाय जायासै स' बेखौनो आङो काभार खालामनाय जाबाय दा आं स्ट्रिमाव फैनाय जाबाय बेजों लोगोसे जोंना रज'गाव मोननै टीम दङ इट्स अ बड' एन्ड द टीम बिडिएल राइजिं स्टार esports दा पुकिं खालामगासिनो दं विन मा होनो 45 लानानै बड' गब्लिना नाथाय आखायाव सिलाय मोजां गैया स' गावलायो ना गावलाया नायनोसै एन्ड लोगोसे यासनाया पनिर लानायावबो दङ जोंना टीम नाम्बार 15 नामाबो गलासो बेनम खिलामानो खिलामा गावना होबानो जाबाय दा दाहाय लोगोसे दङ जोंना बिसिनि खाथियाव सोर दं एनएफ हुलुलुलु एनएफ स्कप नो स्कप एनएफ मेक्स 10 एनएफ कपि दंलाजोबो आरोना लोगोसे जोंना सेबारनियावबो फाइट जाहां जानानै दं दासिमबो जाथ'वाखै जाहां 10 नाम्बार माबा टीम नाम्बार 10 जों टीम नाम्बार 17 जों बर' दावहारु आरो नायनि सोर एलिमिनेट जालाङो दासिमबो फाइट लाथ'वाखै नाथाय मोनसे टीम अलरेडि खारखाबाय सेबारनिफ्राय नाथाय नै फायार साउन्ड फैबाय बर' दावहारुनिफ्राय नाथाय गावलायथ'नाय डेमेज जाथ'लायनायनि दासिमबो जायाखै घटनाया दा जोङो रजगावबो खाथि एनिमि फाइट लाहां
लागाव देबा बिसिना साथामल' रानु मण्डल लागाव देबा इट्स बड' लागाव मोनथाम टीम सरि मोननै टीम दङ मोननै टीमावहाय लिंगामोन दङ लिंगाया अलरेडि सासे नक खालामबाय माइरंआसो नक जादों रानु मण्डलजों अके माइरंआ नक जादों रानु मण्डलजों जेबो नङा रिभाइभाल गेलेगासिनो दं बिथांमोना दासिमहालागै बड' गब्लिनाबो खाथियाव फैबाय इट्स बड'खौ नै गावनो एनिभार्सा सानैखौबो इट्स बड'आ जाजोब्बाय मारै जाखो लिंगाखौबो जाबाय इट्स बड' हु इज हि नायनि बिथांखौ माबायदि गावदों एनिभार्सखौबो जाहां गावहां जागासिनो दं नायनोसै बिथाङा माबायदि गावो एनिभार्सखौ इट्स बड' Oh my god, बिथाङा एनिभार्सखौ ओके 1v3 खालामनाय जाबाय रज'आव इट्स बड' साथामल' फैदों बिसिनियाबो दा बड' गब्लिनखौ रास होनो थांगासिनो दङ आं बेखौ नायबाय थानि इट्स बड'खौ दासिम जोंना फाइट जाथ'वाखै सेबारनियाव जाहां जादों मोनथाम टीम नाथाय दासिम जाथ'वाखै यासनाया पनिर लानायावबो नै जमलायगासिनो दं सेबारनियावबो जमलायगासिनो दङ दा बड' गब्लिना हारसिं मा खालामनो हायो नायनि हारसिं 1v स्क्वाड खालामनो हायो ना हाया नाथाय एकदम बिराद डेमेज जानानै दङ इट्स बड' नायनि गोजौआव गाखोदों अके फुल स्क्वाड डाउन टीम बिडिएल फुल स्क्वाड डाउन बेजों लोगोसे रानु मण्डल मोनना लागाव देबा आरो लोगोसे इट्स बड' फुल टीम मोनसे एलिमिनेट खालामनानै हरनो हाबाय बे समावहाय जोंना रज'गा खालि आरो लोगोसे जोंना सेबारनियावहाय खालि जाहां मोनसे टीमा अलरेडि खारबाय गारि लानानै बड' आर्मि बड' माफिया बड' दावहारु दा खारनायनि प्लेन लाजोब्बाय आरोना दासिम फाइट लाथ'वाखै मानो होनब्ला देरहानांगौ एसे केम्पिं खालामनानै ओमफ्राय मारै जाखो टीम नाम्बार 14आ सासेल' फैदों टाइम हास्लाबाखै ना दस्रायाव बिजि जाखो बेखौ मिथिनो मोनला नाथाय नेबाय थादोंमोन बिथांमोनखौ नाथाय फैस्लाबासै जार्कियाव बिन्दास सेफ दङ टीम नाम्बार 5 गड हान्टार बिथांमोना दा लोगोसे दङ जोंना सानि लियन दंफैयो जोंनि टीमावहाय जोंनि खेलायाव सानि लियन बिथां दंफैयो सानि लियना माबायदि गावो नायनोसै लोगोसे TML बर' बाबु बिथांमोनाबो पचिंकियाव आरामै लुथिगासिनो दं आरोना बिन्दास दासिमबो फाइट जाथ'वाखै जोंना यासनाया पनिर लानायाव नायनो हागोन जों फाइट जाहां नाथाय दासिमबो जाथ'वाखै एसे गोजानाव जमलायलायगासिनो एनएफ हुलुलुलु मोनजों बिथांमोना हुलुलुलु मोना खालि माबायावल' थायो यासनायावल' बिसिना ड्रप लकेशना बेवहायनो थार आरोना दा लोगोसे दंबावो जोंना सेबारनियावबो खाथि नाथाय फाइट जाथ'नो मोनाखै दासिमबो उखुमसानिफ्राय गाव हरलाबायनो आरो लेक्साया नाथाय स्पट जायाखै जानांगौ बर' दावहारु बिथांमोना सानैल' दङ बेवहाय सानैयाव खारबायानो अके आं बारा गोरा रायलायनाय नङा मानो होनब्ला मेङो अयथासार आरो मोनसे स्ट्रिम दंबावो बेनि उनावहाय माबायावहाय मा होनो लेट मी चेक द कमेन्ट्स हाय सोरां ब्र हेलौ फार्स्ट कमेन्ट आंजों रुम नांनो बा आइडि हर अ माय गड आं रोङालै नोंथां आं गेलेनो रोङा जोंना दासिमबो फाइट जानाय जों नुनो मोनथ'वाखै पचिंकियावबो बिन्दासैनो दङ गाटकायावबो बिन्दासैनो दं जर्जफुलाव बिन्दासै दं दरा केकमोनखौ नायसै बिथांमोना अलरेडि बिराद मेट्स देरहायै बिराद फैसा खामायलांबाय आरोना उन्दैफोरखौ लुथिलांजोब्बाय जेबो नङा बिथांमोना मोजां गेलेयो स' बेखायनो बिथांमोना देरहादों स' बिथांमोना गोबां प्रेक्टिस खालामो बेनि थाखायनो मोजां प्लेयार होननानै बिथांमोना नाम मोनदों
लोगोसे जोंना दरा केक मोननि टीमा गाटकायाव दं नाथाय दरा केकआ हारसिं दंहैयो बेसेबा गोजानाव आरोना हस्पिटालाव जुदि सोरबा बेंनानै लागायबाथाय बेना नामो निशान खतम स' दायो जोंना बेनम खिलामा मोनहा पुश खालामनो थांगासिनो दं दरा केक नकार्स टीम नकार्सखौ नाथाय लोगो मोनसनासै साइडआव दङ टीमा ओरैबो बेंनानै दङ खिन्थु टीम नकार्सजोंसो उल्टा जुदि माबा जायोब्ला आलदा जागोन खोथाया स' दासिमाव पुश पास जालायथ'वाखै सेबारनियावबो जोंना फाइट जाहाङैनो जालाङैनो थालांसिगोन जायैनो माबालांसिगोन दासिमबो जायाखै जाथायनाय नंला खोमा मिथिला खारलायलायनायनिसो प्लेनिं लाबाय गारि लालायलायनायनिसो प्लेन लाबाय बड' दावहारुमोनाबो न' सिङाव केम्पिं कुम्पिं खालामनानै थागासिनो सासेयाबो गुखुम सायाव गाखोनानै थागासिनो खिखो ना हासुखो मिथिला न'निखौबो जायखिजाया थागासिनो आरोना दायो लोगोसे जोङो नायनो मोनगोन दासिमबो फाइट जानो मोनाखै स' माखौ नायनो फाइट जायाखै अके रजगावनो मोनसे चेक खालामबावनोसै आङो लागावदेबा रानु मण्डल एन्ड इट्स a bodo एक सेकेन्ड आङो मोनसे मेसेज खालामनि ग्रुपआव कमेन्ट खालाम रायजोफोर कमेन्ट आं दा कमेन्ट फरायनायनि मुडआव दंथ'यो आं मोनसे ग्रुपआवहाय मोनसे मेसेज लिरदों र' सोरनि पइन्टआ बेसेबां सोरनि पइन्ट माने दासो स्टार्ट जादों गेमा फाग्ला बोरै पइन्टखौ दाननांगौ जेब्ला गेमा जोबगोन अब्ला पइन्टखौ मोनसिगोन आरो लोगोसे जोंना मिरामाराव खनसे खेला दंबावो बे जोबखांनायनि उनावनो दायो जोंना सेबारनिफ्रायबो दोरोदलायबाय दा फाइट जामारासै जाहाङैनो थालांबाय नाथाय जायासै गावस्रालायजोबनाय आरोना ओरै सासे नै जोंना गाटकायावहाय जालायबायानो टिम नकार्सजों मा ओरै थांनाया ओरै फैयोब्रा टीम नम्बर 18 को अलरेडी फिनिश खालामबाय टीम नकार्सआ अ माय गड साब्रैबो जिहो हरजोब्बाय आसाम राइफल्स ना मामोनथाय आसाम फाइटार्समोन खोमा बिसिनि टीमा बिथांमोना जिलांबाय टीम नकार्सजों सौग्रावहैबाय गाटकायावहाय स' जेबो नङा जों फाइटखौ नायस्लाब मोनासै आङो माबायाव कमेन्ट्स खालामदोंमोन स' जेबो नङा जोङो आउट अफ जोनावहाय नुनो मोनगोन हेल्पलेस बसखौहाय टीम बड' एग्जिट बिथांमोनखौ नुनो मोनगोन नाथाय दासिमबो बिथांमोना जनाव हाबथ'वाखै लोगोसे जोंना दासिमबो फाइट नुनो मोनाखै आरोना मेजर रय बिथांमोना एनएफ हुलुलुलुजों सौग्रावनो हागौ बोरैबाबा एनएफ कफिजों सौग्रावनो हागौ बोरैबाबा लोगोसे इट्स a बड' बिथांमोनाबो रटेसन खालामै रजगावनो गिदिंगासिनो दङ दा जोंना हेल्पलेस बसआबो होगासिनो जनसिम हाबनो आरो लोगोसे नैबे खाथि बाइकजों आयु गावजादों खोमा टक्सि जिया सोरजों गावजादों होनोब्ला टीम नाम्बार 5 जोंनो गावजादों जानांगौ मानो होनब्ला बिनि खाथियावनोमोन स' खारबाय जा 7 दंसै दा टीम नाम्बार 8 नि हारसिं बेवहाय मा खालामगासिनो दं खिफैदों ना हासुफैदों बेलाय जियानो जाया टीमा जि मोनथाम दङ बेवहाय टीम नकार्सजों सौग्रावहैबावबायसो दाना टीम 8 दा मा जायो नायनोसै खारबाय एरायबाय लाखिलायबावबायसो सेस नों थैखासिगोन होनबालाय थैखासिगोन बायदि मोनबाय आङो दा आन्दाज मोनथ'वाखै नाथाय दोरोदबाय टीम नकार्सआबो आन्दाज मोनासै खोमा स' खारबाय बेहाबो थाथ'बाय
दा लोगोसे गेम 3 दैमारिमोननि टीमा बेवहायनो थाखुमालायनानै दंजोबो आरोना गावस्रालायनानै ओके बाबुराव दा टीम नकारसाबो रटेसन खालामगासिनो दङ माला फाइट जायोब्रा फाइटसो नेगासिनो दङलै फाइटसो नेगासिनो चलो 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 बाबुराव ड्रप लुथिगासिनो दं टीएमएल टीम टीएमएलआ ड्रप लुथिगासिनो दङ दासिमबो ड्रपआव मा मोनदों मा मोनाखै बे गाव अग मोनदों अग मोननानै बेसेबां गावनो हायो नायनोसै टीएमएल बर'खौ बिथांखौ दा बिथांमोननि खाथियाव टीम बड' एक्जिटआ थांगासिनो दङ फैगासिनो दङ सौग्रावहा फाइट जाहां जाहां नाथाय अलरेडि मोनथिखाबायानो ब्लेकबर्डखौ गावहरदों नाथाय दासिमबो शट मोनलायनाय जायाखै अके आइके काइजिन बिथाङा शट्स मोनदोंमोन हेल्पलेस बसआबो बिराद डेमेज जानानै दङ हेल्पलेस बसआबो हिल लाबाय आरामसे सेबैनो दङ दासिमबो जेबो जाथ'वाखै 3 versus 4 अके सोर एलिमिनेट जालाङो नायनोसै सोर फाइटआव सोर देरहायो नायनोसै दासिमबो गावलायलायनाय जागासिनो दङ नाथाय जेबो जाथ'लायाखै टीएमएल बर'आ डेमेज जाबाय आरो बिथांमोननाव सानै डेमेज जाबाय सोरबा सासे नक जायोबाथाय सोरबा सासे एडभान्टेज मोनगोन आरोना नाथाय बिथांमोनना बे डेमेज जाजोब्बाय टीम नम्बर 6 नि या दा टीम नम्बर 6 जों टीम नम्बर 9 जों गावस्रालायनाय जागासिनो दं आरोना दासिमबो जेबो जाथ'लायाखै फैथ'लायाखै नक जाथ'लायाखै टीएमएल बर'आ साब्रैखाय बिराद एडभान्टेज नाथाय ओरै गावस्रालायनानै गावलायोबा बरिया मोजां जागोन नाथाय गावस्रालायाखै दासिमबो मोनसे जायगायावनो थादों नाथाय सासे गावस्राहांदोंमोन नाथाय अलरेडि जोंना टीम नम्बर 9 आ फल बेक जाबाय मानो होनब्ला बिथांमोना साथामल' बेनि थाखायनो फल बेक जाखो ना रटेसन खालामखो ना प्लेइं खालामखो बेखौ मिन्थिनो मोनला जिखुनु खारबाय मोजां गावजानायखाय खारबाय जानांगौ स' जेबो नङा बिथांमोना खारबाय जोब्बाय आरोना दा जोङो नुनो मोनगोन टीम नकारसा दासिमबो फाइट सासे दङ माथो बावनो दासिमबो आच्छा खारबाय दा न'आव थाहैबाय दा जों नुनो मोनगोन टीम नकारसा मोनसे टीमजोंहाय खाथि जानानै दङ नाथाय फाइट जाथ'वाखै फाइट जायोना जाया नाथाय नै टीम नम्बर 13 आ सेबैनो दङ बिथांमोनाबो नाथाय खाथिथार आरोना दा फाइट जायो ना जाया नायनोसै Okay. 16 teams, 60 জন alive in the lobby. Right now we have go to hell. बिथांमोना बिन्दास दङ सेनो गोजौआवबान जिरायनानै दंरा बिसोरो दायो जोंना एनएफ हुलुलुलु एनएफ कपि मोनजों बर' सुनिल थाकिया गावलायनाय जाहांगासिनो दङ नाथाय दासिमबो एनएफ कफिया लागावदेबाखौ गावबाय लागावदेबा where is लागावदेबा एनएफ कफि where is लागावदेबा जिलांबाय नामा बिसोरलाय जालि मानसि खाथियाव दङ अके एनएफ कफि साथाम दङ ओमफ्राय साथामा जालांबाय लागावदेबामोनखौ नायनि एलिमिनेट जादोंना जायाखै टीम खर' गाज्रियाबो जिलांबाय आसाम फाइटार जिलांबाय टीम बिडिएल जिलांबाय रानु मण्डल जिलांबाय इट्स बड' साब्रै किल खालामनानै जिबाय थ' जिलायलायनाय आरोना दा सोर बेसेबां बिसिलायनो हायो सोर बेसेबां देरहायो बेनो जागोन जोंनि दिनैनि गेमनि विनार दा जोंना टीम ताकिया बिथांमोनना एकदम जमगासिनो दा 3v4 सिचुएसन जानानै दङ दा सोर एलिमिनेट जालाङो नायनोसैलाय रास होयो ना होआ नायनोसै टम किसुआ माबेलाय किसाव नाथाय फल बेकसो खालामबाय बिथांमोना साब्रैमोन साथामखौ जुदि फुसोयोबा देरहानायनि चान्स थायोमोन बा एडभान्टेज थायोमोन साथामखौबो फोजोबलांनो नाथाय बिथांमोना पुश होआलासिनो फल बेक जाबाय मानो होनब्ला बिथांमोना मोनथिया साथामल' होननानै साब्रै साननानै बिथांमोना फल बेक खालामबाय जेबो नङा नायनोसै बबेयाव जों फाइट नुनो मोनगोन दा अके हियर जालमुरि वी हेभ टीम नकारसिम दावखोगासिनो दं नाथाय
जालमुरिया जिसिगोन बायदि मोनखाबाय आङो टीम न'कार्सआ बेवहाय गावहरनो चान्स लाबाय गावबायानो नाथाय अलरेडि एसे डेमेज ओंखारबावबायसो जालमुरिया लागाव सेस दाना मारै गावनो लागाव जालमुरिया थासथावबायमोन नाथाय हारसिं जुजिफैनाया मोजां जायासै बिथांनिया जेबो नङा टीममेटआ खाथियावनो दं नाथाय हारसिं मारै फैग्रोखो जाम्बा लरग' बुटबक आरो जालमुरिनि फैबावबाय टीमा टीम 12 सानै अलरेडि नक जानानै दङ अके टीम नकार्स भार्सेस टीम 12 सोर एलिमिनेट जालाङो नायनोसै दा मलि सलि गावलायलायनायनि खोथा जागासिनो दं टीम 12 आ अलरेडि सानै नक जानानै दङ दा टीम 4 जाम्बा बुटबक हटसिक जबालवाला जानानै थांबाय दायो जोंहा एरे डिभिएस टीना बिथांमोना कमप्लिटलि एलिमिनेट जालांबाय जोंनि नैबे टुर्नामेन्ट गेमनिफ्राय ताइ लोगोसे जोंना टीम नकार्सनियाबो अलरेडि गासिबो रिभाइभ जाजोब्बाय ओमफ्राय लोगोसे जों नायनो हागोन टीम नम्बर 17 जों फाइट सोलिहांगासिनो दं नाथाय एलिमिनेट जाथ'लायनायखौ दासिमबो नुनो मोनाखै टीम 13 आबो खाथि फैबाय टीम 7 आबो खाथि दा टीम नकार्सआबो खाथि सोर जिलाङा नायबाय थालायनाय जानोसै नाथाय बेराद टीम नम्बर 7 नि बिथांमोना साथामल'सै सासे थैलांबाय बिसिनियाबो जिउ गोमालांबाय बहा गावलायदों मादै मोनसेसो दा गारि लानानै बिथांमोनाबो रटेसन खालामनायनि प्लेन लादों यासनायानिफ्राय सानि लियन बिथांमोनाबो थांगासिनो दङ टीम नकार्सआ गावहरनायनि चान्स लागासिनो दं टीम नम्बर 17 खौ अके आदा खर' गाज्रिखौ नायलाय खर' गाज्रिया जिबाय दालां खर' गाज्रि हुइरिस खर' गाज्रि टीमा जिलांबाय खर' गाज्रि टीमा एकदम खर' गाज्रि बायदि गेलेनानै जिलांजोब्बाय दा टीम नकार्सआ आरामसे एडभान्टेजै साब्रै दं आरोना नेयै लोगोसे दङ जोंना खाथियावनो टीम नम्बर 17 ओमफ्राय टीम नम्बर 7 खाथियावनो दङ दासिम जों फाइट नुनो मोनथ'वाखै नाथाय शुटिं रेन्जनिफ्राय थांगासिनो दं बेलेग मोनसे जायगासिम स्पट खालामलायनो ट्राइ खालामलायगासिनो दं G2H गो टु हेल टीमजों बिराद डेमेज जननिफ्राय ओमफ्राय हिल लानानै दोरोदनायनि प्लेनखौ खालामबाय बिथांमोना जनजों माने खाथियाव मोनसे टीम दङ बिसोरजोंसो फाइट जालायदों जानांगौ नाथाय थैलायलायासै अलरेडि एसे डेमेज लानानै खारजोब्बाय टीम नम्बर 5 जों टीम नम्बर 21 जों खाथिमोन नाथाय दोरोदबाय ओमफ्राय सौग्रावहैसिगोन बेलेग मोनसे टीमजों गो टु हेलआ दा गावजायोना गावजाया बे गावसिनि खाफालसै बर' दावहारुमोन जों बर' आर्मि बर' माफिया आरो बर' बिर जमलायलायगासिनो दं उन्दुलायनानै एकदम फ्लाइट सिङावसो उन्दुखादों आरोना ओरैबायदि सालु उन्दुनानै ओरैबायदि गावनो प्लेनिं खालामदों नाथाय जेबो जायासै अके नकबो जायासै आयै आंना इउपिएसआ माबा जालायबाय गाबलायबाय थै उसुबिदालै ओहो कारेन्ट कानेक्ट जायाखै र' दसे धैर्य रायजोफोर अके डान कारेन्टआनो एसे दिगदार जागासिनो दंलै दैबानानि थाखायनो जेबो नङा गो टु हेलनिया साथाम दं सासे थैबाय दा टीम बर'खौ गावनायनि प्लेन लागासिनो दं दा गावनो हायो ना गावसोरसो गावजायो नायनोसै मा जायो दा टीम बर'आबो साथाम गो टु हेलआबो साथाम दा साथाम उन्दुलायगासिनो दोरोदलायगासिनो एकदम फुथ्रोदलायगासिनो सोर फुथ्रोदलायनायाव सोर देरहालाङो नायनोसै आरो जों दासिमबो फाइट जानाय नुहां जानानै दङ नुहां माने अलरेडि फैलायलायबायानो अके डिभिएसजों लागायदों इट्स काजेन नाथाय नक जाबाय बिथाङा गावसिजोब्बाय टीम नम्बर 5आ अलरेडि सासेखौ गावहरनायनि प्लेन खालामदों हेल्पलेस बसआ नाथाय
1v4 सिचुएशन जानानै दङ दा थैयाखै किल लाबाय बिथाङा गाव हरदों सासे नक खालाम हरबाय हेल्पलेस बसआ गल जा हरबाय दाना नै बेलेगजों गावजा हरबाय टीम बर'जों गावजा हरबाय आंनिखौनो दा टीम नाम्बार 5 आ अलरेडी सासे जाजाबाय आरो सासे नक जानानै दङ रिभाइभ होनो चान्स दङ ना गैया नायनोसै बिथांमोना अलरेडी स्मक दुला दुलाथ' खालामजोब्बाय आयौ दुला दुला फोथारानो दुला दुला जाजोब्बाय नाथाय बेलेग टीमबो फैदों बायदि मोनबाय आङो बर' आर्मि बर' दावहारु बर' माफिया अके बेलेग टीमबो फैबाय लोगोसे जोंहा खाथियाव दं टीम नकार्स ओमफ्राय बर' माफियामोना बेलेग टीमजों गावजा हरसिगोन बायदि मोनबाय आङो बेलेग टीमजों गावजा हरमारबाय जिबायानो आं सानखादोंमोन नाथाय काभाराव दं आरोना जिनाय जासे माबायाव गैला ओमफ्राय लोगोसे बर' टीमखौ नारसोमनो थाखाय जोंना टीम नाम्बार 5 आबो दावखोबाय जन फारसे दावखोबाय ओमफ्राय लोगोसे एनएफ आउट अफ जनावनो मारै फाइट लाबाय थाखो दावखोदो दा टीम बर'आ जमगासिनो बिसोरबो वाइट सार्कोलसिम गैथ'वा आउट अफ जन माने जनाव दङ खिन्थु आउट अफ जन नाथाय दै सिंहाय मारैजाय बारबोखो ना माखो बिसोरलाय दैजों बारबोनानै नक जालाजोबसिगोन बिसोरो जनावनो थैजोबसिगोन बिसोरो बर' बाबु बर' माबा माबि आरोना किल लाबाय किल लानानै दावखोनो हाया दैजों खारनानै बिराद गाज्रि सिचुएशन जाबाय दैयाव गावसिजाजोब्बाय लागाव सेस बरबाद दुनिया लुट गया हमको ये तोड़ दिया होननाय जासिगोन दा दै सिङाव एब्रेनानै दं सासे दा गाव हरनो हाया लेफ्टथिं नुथ'वाखै अलरेडी बेबो थैसिगोन बेबो नुजाबानो थैखासिगोन आरोना नुजाबानो थैबाय अके प्ले जनजों बर' बाबुआबो जिउ गोमालांबाय बेजों लोगोसे जोंना टीम नकार्सआ टीम नाम्बार 5 खौ पुश होनो टारगेट लागासिनो गोजौनिफ्राय बरियाके एडभान्टेज लानानै गावसिगोन बायदि मोनबाय आङो गावबायानो अलरेडी डेमेज मोनबाय टीम नाम्बार 5 नि सासे जानानै जिमारबाय सासेल'सै नाथाय जिबाय जरदाला जिथारसिगोन ना जिथारसिया टीममेटआ बासायो नायनोसै जिखुनु टीममेटआबो खाथियावनो बारा गैया नाथाय जिबाय बायदि जिनाय नङा टीम नाम्बार नकार्सनिया सासे दंबावो सोर गावनो हायो अके जिबाय टीम नकार्सआ सानै जिबाय दा नै अलरेडी रिभाइभ गेलेबाय नाथाय टीम नाम्बार 5 आ एलिमिनेट जालांबाय खाफाल गाज्रि बिथांमोना टीम नकार्सनिखौ जर्डल एन्ड टीम के सासे जालांनो हाबाय नाथाय किल मोनदों ना मोनाखै बेखौ मिथिला नाथाय सासे रिभाइभल जाबाय आरोना दा लोगोसे बर' आर्मि बर' टीमा दै जिं एकदम होसोगासिनो दं नाथाय टीम नकार्सजों बिराद डेमेज मोनसिगोन बिथांमोना बिराद गाज्रि लकेसनाव दङ अन्थाइ नायहरगासिनो दङ दै नायहरगासिनो दं जराखेगा बड' आर्मिखौ अलरेडी नक खालामहरबाय दा बड' आर्मिखौ रिभाइभ होनो हायो ना हाया नायनोसै रिभाइभथ' होनो हानाय नङा बिराद गोजानाव थांबाय टीम नकार्सआ लोगोसे खाथियाव दङ सरि बावदों दुलाथ' खालामबाय नाथाय बर' माफिया बर' बेदर गावसोरखौनो गावसोर बासायलायनो हागोन ना हाया बेखौथ' मिथिला नाथाय बर' बेमोन सिख्लामा मेजर बयमोनजों दावहा नांलायगासिनो दं बहा गावलायदों मादै जम राजाया नै जिसिगोन जम राजाया जमगासिनो दं एकदम अन्थाइ खनायावहाय सोरखौबा जालांनो सोरनिबा दिन दं खोमा नाथाय गावसो जाजायो ना सोरखौबा जालांनो हायो ना एसे अके टीम नाम्बार 17 नियाबो सासे नक जानानै दङ आरो जिखौ गावबाय अलरेडी नक जानानै थांबाय दा टीम नाम्बार 17 निया रिभाइभल खालामसिगोन नाथाय सर्स फैनायावहाय दुला खालामसिगोन नाथाय जरा केगा नै खाथियावनो दंफैयो जरा केगा ओरैबादि हारसिं बिन्दास दंफैयो आरोना बेनम खिलामानिफ्राय गावजायाबानो जाबाय बेनम खिलामायाव गावजाबानो जाबाय दा आरो टीम नाम्बार 17 नियाबो मोजाङै जिलांजोबखाबाय टीम नकार्सनि सासेल'सै टीम जरा केक दा बिथाङाबो शट्स मोननानै बे एलिमिनेट जालांबाय एनएफ मेक्सजों गावजाबाय एनएफ फुलुलुलु मोनना साथाम दङ दा लोगोसे जोंना बेनम खिलामा मोनना नक जानानै दं जम राजाया गावसो जम जानानै लागायजाबाय सोरजों लागायजाखो टीम नाम्बार 15 नि पानिपुरि वालाजों लागायजाबाय
मेजर रयआ अन्थायाव दङ नाथाय ग्रेनेड स्रेनेड होनायनि प्लेनिं लादों गेब्रुना गेब्रुआ नायनोसै गेब्रुआसै स' बे समावनो जोंना एनएफ मेक्सआबो नुहुरखासिगोन 15 नाम्बार टीमखौ स' मा जायो नायनोसै एनएफ मेक्स एनएफ हुलुलुलु मोनहाबो एकदम काभाराव दङ आरोना मोजां जायगायाव दङ मोजां पजिशनाव दं नाथाय गाहायाव ओंखारनानै मिस्टेक खालामफ्राङो ना मायो नायनोसै गोजौआवनो जमोबा सासेसो गावनानै ओंखारबोनो 15 नाम्बार जोंना दा 6 टीम लोगोसे 14 जन प्लेयार्स दासिम फैथ'वाखै बाजै ददेरेयाबो हारसिंल'सै बाजै ददेरे मारै जाखो ददेरे फांदां गुफुर गावदां दां नायनोल' आं थांदां माबाया अके मेजर रयआ नक जाबाय बाजै ददेरे गाव हरबाय मेजर रयआ डेड जाबाय जनजोंनो जामनानै दा बाजै ददेरेया गावदोंमोन ओमफ्राय प्ले जनजों रेफेक्स साइबाराबो लावबाय प्ले जनजों गोबां लावबाय आरोना दा रिभाइभेलनि चान्स दङ रिभाइभेल होगासिनो दं काभाराव दंखायो ओमफ्राय जों खाथियाव टीमाव नुनो मोनगोन जोंना एनएफ हुलुलुलु भार्सेस टीम नम्बर 15 लोगोसे टीम नम्बर 17 एन्ड बाजै ददेरे हारसिं आंनिबा बाजै ददेरेया रानार्स आपआबो थांखासिगोन दिनै हले मानो होनब्ला बिथाङा सासेल' दं एडभान्टेज लागोन सोर फाइट लायो सोर फाइट लाया नाथाय बियो नेबाय थागोन बेनि थाखायनो बियो थांखासिगोन आरोना रानार्स आपआबो विनारबाबो जियानो हक मा होनो रायजोफोर कमेन्ट करो अभी कमेन्ट नाथाय बाजै ददेरेया जिखो ना माखोलै जुदि रोङाखैबा जिबाय आरोना बे अके बाजै ददेरेया थारैनो जिनानै थांबाय बिथाङा रोङासै बिराद मोजाङै हल्ड खालामनो हानांगौमोन बे नाथाय जनाबो एसे डिसएडभान्टेज खालामना होबाय बाजै ददेरेखौ स' ददेरेया ददेरे जालांबाय बेवहायनो बे समावनो जोंना एनएफ टीम एनएफजों टीम जम राजाजों लोगोसे टीम नम्बर 17 बिथांमोना साथाम 3v3 सिचुएशन एभ्रीवन इज 3v3 सिचुएशन राइट नाउ टीम नम्बर 17 इज नक दा रिभाइभेलथ' चान्स दङ नाथाय जनसिम थांनांगौआ गोब्राब जागोन टीम नम्बर 17 नि थाखाय रिभाइभेलथ' होसिगोन नाथाय एनएफ मेक्सआ अलरेडि दावखोबाय जनाबो स्टार्ट जाबाय दा जननि थाखाय सासे खारखाबाय जोंना टीम नम्बर 17 ओमफ्राय पानिपुरि वालाया नेगासिनो एनएफ कफिखौ गावहरनायनि चान्स नाथाय जोबोर मोजां जायगायाव दंफैयो गावजासिगोन बायदि सिलामायाव गावजाबाय दानाबा सेस जम राजाया डेमेज बिराद डेमेज एनएफ कफिया गावजा हरबाय सोरखौ नायथ'नोसो जाबाय दाना अके जम राजाजों एनएफजों दा मोननै टीम जम राजाया अलरेडि नक जाबाय जासेल'सै पानिपुरि बालाल'सै बेनम खिलामाखौ रिभाइभ होयोना होआ नायनोसै एनएफनियाबो सासे नक दा बिराद डेमेजमोन बिराद डेमेजै मारै फाइट लानो नागिरखो बेखौ मिथिला दै सिङाव थांबाय दै सिङाव थैहैसिगोन बायदि मोनबाय आं नाथाय थैथ'वाखै दासिमबो बिराद ल' मानो दैयाव बारजुमफ्रांखो बे जाम्बाया एसे स्मक खालामनानै दुला खालामनानै हिल खालामबाबो जाथारबायमोन स' जेबो नंला जोंनि गेम प्लेया फार्स्ट टुर्नामेन्ट मेट्चआ जोंना बेखिनियाव जोबनानै थांबाय नेक्स्ट मेट्चनि थाखाय नोंथांमोना नेनानै थागोनखौ आसा खालामबाय नेक्स्ट मेट्चआ जोंना जागोन मिरामार बे सेम टीमानो फाइट जागोन दा बै फाइटनि गेजेराव सोरनि पइन्टआ बांसिन सोर विन बांसिन बेनो देरहागोन आरोना स' काउन्टिंआ जागोन दायो जागोन टप 20 आवसो नै लिंगामोना स' रायजोफोर दायो जोंनिया जोब्बाय फार्स्ट मेट्चआ आरो जोंना सेकेन्ड मेट्च दंबावो सेकेन्ड मेट्चनि थाखाय नोंथांमोना नेनानै थागोनखौ आसा खालामबाय स' स्टे टिउन गाइस आङो रुम क्रिएट खालामसै ग्रुपआव सेन्ड खालामनोसै बेनि उनावहाय आङो स्ट्रिमाव फैफिननाय जागोन आं दा बे स्ट्रिमखौ बेवहायनो पस्ट खालामथ'नाय जागोन नोंथांमोना जेरावबो थांनो नाङा जुदि बबेयावबा थांनोब्ला नोंथांमोना साहा लोंहैदो ओंखाम जाहैदो खिहैदो हासुहैदो दुगैहैदो स्रां जाहैदो एसे साफा जाहैदो स' बे दसे उनावहाय लोगो मोनफिननाय जासिगोन स्ट्रिमावहाय मिरामारावहाय डाइरेक्ट बालाबारियाव आरोना हाग्राबारिनिफ्राय बालाबारियाव डाइरेक्ट लोगो मोनलायनाय जाफिनसिगोन रायजोफोर स' बिदिब्ला स्टे टिउन गाइस स' गासिबो अननानै स्ट्रिम नायग्रा बिथांमोननिसिम खावलायहरनाय अननानै स्ट्रिमखौ लाइक गावसिनानै होदो एकदम कमेन्टफ्रा गावसिना होलाजोबदो स' गोजोन्थों रायजोफोर स्ट्रिमखौ नायबाय थानायनि थाखाय लाइक्सआबो फैया नङा फैदों जोबोर बुरजा फैदों 30टा लाइक्स फैदों स' बेनि थाखाय जोबोर दिलसे थेंक इउ स'
माच दा ओमफ्राय नेक्स्ट स्ट्रिमनि थाखाय नेनानै थागोनखौ आं आसा थाबाय स' आङो दा रुम क्रिएट खालामनोसै रुम क्रिएट खालामनानै आङो ग्रुपाव शेयार खालामनोसै बेनि उनावहाय जोंना गेमा स्टार्ट जाफिनगोन खयथायाव 10ता 10आवहाय स्टार्ट जागोन जोंनि गेमा 10ता 10निफ्राय 2 मिनिट लेट जागोन जोंनि डिले जागोन स' नोंथांमोना नेनानै थागोनखौ आं आसा खालामबाय I'll be right back guys look so stay tuned जेरावबो दाथां आं फैफिनगोन टेनसन लानो नाङा होननानै जासिगोन
ब्र' न' रिमेटसा रिमेट खालामानो जोंनि टिमा ओमफ्राय बिसिनि पइन्टखौ डिडाक्ट खालामफिनदों माने इरेंगेलनिखौ ना फुरा पइन्ट डिडाक्ट ओमफ्राय सेकेन्ड मेट्सआव फुरा पिअबि नांगोन बिसिनिफ्राय जोंबोथ' पिअबि होखागोन ओमफ्राय बिसिनिफ्राय पिअबि नांगोन होनदों आरोना जोंनि टिमा ओमफ्राय नोंसोरसो मा बुङो दा नोंसिनि सायावसो
This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation. Okay guys, And look, play finally responsibly. back. एसे डिले जाबाय बेनि थाखाय निमाहा बिनाय जाबाय मानो होनब्ला एसे गड़बड़ी जादोंमोन एसे डाउट जालायनाय दा क्लियार जाबाय दा प्रब्लेम गैला स' दायो प्रब्लेम गैला दा जों स्ट्रीमखौ स्टार्ट जागायफिनबाय बेजों लोगोसे दङ जोंना टोटल टीम 20 teams 73 alive in the lobby माथा गरम जालायखायो माथो स' जेबो नङा जोंना दा मिरामाराव खेलाया जागायफिनबाय प्रब्लेम सल्व means solved okay right now दायो जों मिरामाराव गावलायनायखौ नायनोसै दा थाङै थुङै नायनोसै जोङो बेसेबां पइन्टआव सोर मा पइन्ट लानानै देरहायो स' दायो जोंनि फ्लाइटआ ओरैबायदि कन्डिशन गाज्रिनिफ्राय थांनानै ओरैबायदि कन्डिशन गाज्रिसिम थांदों आरोना दा लामा ससेयावनो थैलांला ला जोबलांलाबायनो हासिगौ आरोना टिमफोरा मानो होनोब्ला ओरैबायदि जिङाव जादों माबाया फ्लाइटआ माने ओरैबायदि गोजान फ्लाइटजों माबा पेराशुट खुलिनानै थांनांगौ आरोना टिम्सफोरा माने फारसेथिं गैया अनलि फारसेथिंल' थांनांगौ स' बेनि थाखायनो बिराद खस्थ' जागोन लामायाव गारिजों सौलायलायनाय सोरबा न' लाहैग्रोबा मोजांमोन एडभान्टेज जानाय बेखौल' नुहैसिगोन आरोना जोङो दा नायनोसै सोर सौथारलायो सोर सौथारलाया दासिमहालागैथ' जेबो सौथारलायै जेबो जाथ'वाखै प्रब्लेम गैया देन सरि फर द डिले वान्स अगेन रायजोफोर जेबो नङा जे दहाय एसे गड़बड़ जादोंमोन एसे डाउट जादोंमोन एसे जादुगरनि सायाव नाथाय जादुगर नङा मोजाङैनो मोजां गेलेदों मोजां प्लेयार स' नो प्रब्लेम नाउ वी आर बेक दा जोंना टीम नम्बर 2आ नै लामायाव ओंखारबायानो दा सोरखौबा सौतारोना सौतारा नायनोसै सौतारलायनायथ' जाहां माइरं लिंगा बड'गब्लिन टीम न'कार्स एनिभार्स ओ माय गड लिंगाया सौतार जाहां नाथाय एनिभार्सजों टीम न'कार्सनि सासे गावजाबाय अलरेडि अके टीम न'कार्सआ जिबायानो अलरेडि अके दा जर्डला गारि लानानै थांबाय टीम FX काल्पि बिथाङा बासायनानै फैबाय आरोना स' बिथां एनिभार्सआ सासे पिस्तलजों लागायखाबाय डिस्किउ दा बबेयाव फाइट जायो नायनोसै दासिमबो लामा खारलायलायनाय सिटुएसनखौ जों नुबाय थानो हागोन दा ग्लिच जानानै एखमबा बोरैबा नुलायलाङो बेखौ जेबो साननो नाङा NF लुलु लोगोसे MF एम्फौ दा NF मेक्सआबो एसे डाउट जानाया जादोंमोन बिथाङा मोजाङानो जेबो नङा मोजां प्लेयार मोजां केडि लानानै मोजां गेलेदों दा जेबो नङा दा प्रब्लेम सल्भ जानानै दङ दा 18 टिम्सजों NF मेक्सआ माबायदि गावलायो नायनोसै अके दायो अलरेडि टीम नम्बर 18 नि सासेया NF कपिजों गावसिजाबाय दा गावसिजानायाव थैलाङा रिभाइभल मोना नायनोसै मा जायो NF आसाम फाइटार्स टीमनि AF एम्फौ टीमनि दा रिभाइभल होनो हायो ना हाया नायनोसै अलरेडि खाथियावथ' दङ AF गसा नाथाय जमलायगासिनोसो आरोना जेबो खालामथ'वाखै दा NF मेक्सआबो ओरैजाय बिल्डिं फारसेथिं गाखोनानै उल्था फारसे दावखोनायनि चान्स लागासिनो दङ दायो सासे नक जानानै दं दासिमबो रिभाइभ होआखै बेनमा थांगासिनो दं बेनमा रिभाइभ होनो नाथाय NF मेक्सजों गावजायो ना माजायो नायनोसै बोरैबा उल्थाबो जालाबायनो हागौ सौग्रावलाबायनानै दा रिभाइभलथ' होसिगोन दा 4 versus 3 सिटुएसन जानानै दङ दा NF कपिमोना लामा ससेयावनो जिलाङो ना जिलाङा नायनोसै लोगोसे दङ जोंना टीम नम्बर 19 खाथि दं आरोना टीम नम्बर 19 आबो खाथियाव दं नाथाय फाइट लानायनि सिटुएसनखौ बिथांमोना एक्सेप्ट खालामथ'वाखै दासिमहालागै NF मेक्सआ पजिशन लागासिनो दं पजिशन लायैनो समा बारलांजोबसिगोन नाथाय दासिमबो गावलायलायनाय नुनो मोनाखै जोङो थैलायलायनाय मोनाखै अलरेडि only
only team नकार्सनि सासे लावबाय लोगोसे रावबो लावथ'वाखै दासिमहालागै that गासै 72 player 19 teams alive in the lobby दायो जोङो थिदि ब्लेजि थिदि थाकियामोन दा बेवहाय बिन्दासै लुथिगासिनो दं ना एल आजहाराव लोगोसे जोंना दं टीम नकार्स बिथाङा बास लानानै लागायगासिनो दं एकदम दोरोदलायगासिनो दं लुसलायगासिनो दङ बेनि खाथियावनो दङ जोंना बर' आर्मि बर' दावहारु बर' माफिया बर' बिर अके आंनिया बेटारिया जोबहां स' आं चार्ज होनायनि प्लेनखौ लाग्रोनोसै गिबियावनो आंनि चार्जारनि एडाप्टारा बबेयाव थांखो एडाप्टार where is my adapter अके आं एडाप्टार नागिरनि चार्जारनि बेवहाय दं नामा एडाप्टार ओइ एडाप्टार मेरा दिल ना तोड़ो आङो इयारफनखौ बख'नानै एडाप्टाराव सोनोसै माबा साउन्ड प्रब्लेम जागोन नामा कमेन्ट्सआव खिथाहरदै Okay, hello guys log आं दा एडाप्टाराव सोबाय आरो लोगोसे आं मबाइला गुदुं जाबाय हिसाबै आं मबाइलखौ एसे फांखानि बेबस्था कुलार लागायबाय दायो आंनि मबाइला फिट दा जेबो प्रब्लेम गैला दा गावलायनायल' नायनोसै एन्ड साउन्ड प्रब्लेम जादों नामा दा प्रब्लेम जायाखै साउन्डनिबो साउन्डआ थिगैनो खारगासिनो दं नाथाय 2 मिनिटनि उनाव माबाफोर लेट जायोबा मिथिला जागोन ना मागोन नाथाय नैबे मोनथाम टीम दासिमबो एनएफ कपि एनएफ हुलुलुलु एनएफ मैक्स 10 3v4 सिचुएशन दासिमहालागै जों गावलायनाय नुनो मोनाखै नाथाय मोनसे टीम 19 टीमा हाजो गोजौआव सानि लियना नायहरनो चान्स लागासिनो दङ नाथाय नायहरथ'वाखै गावलायनाय जाथ'वाखै बैयाव अलरेडि गावलायहां जानानै गावलायबाय नाथाय दासिमबो थैलायथ'नाय जायाखै एनएफ हुलुलुलु ओमफ्राय लोगोसे एनएफ मैक्सआ मोनसे बिल्डिंआव जमगासिनो दङ ओमफ्राय एएफ एम्फौआबो रटेशन प्लेंकां खालामलायनानै बिल्डिं मोननै जायगा होनानै दङ दा कपिया गावनायनि प्लेन लादों बिथाङा पिक पाक खालामनानै गावलायगासिनो आरोना लोगोसे दासिमहालागै जेबो फाइट जों नुनो मोनथ'वाखै रावबो थैथ'वाखै दासिमबो ओके वेर इज फाइट इज गोइं अन वेर फाइट गोइं अन हियार विच लस माबायाव जालायगासिनो नै सासे थैबाय फियर स्ट्राइक्स टीम नम्बर 12 नि लागाव देबामोनजों गावजाबाय स' बिथां इट्स बड'खौ आं नायनि एगेन बिथाङा सासे गावबावबाय इट्स बड'आ इट्स बड'खौ ओके गाइस आं एसे बिजिमोन ग्रुपआव मेसेज हरनायावहाय दा टीम नम्बर 12 नि सासे नक जानानै दङ दा इट्स बड'खौ जों नायगासिनो दं इट्स बड'आ टारगेट लागासिनो दं अबेथिंबा रानु मण्डला गावहरबाय सोरखौ गावहरखो होनोब्ला बबेयाव दंब्रा आंलाय हटचिसो बिसिनि टीमा सासे एरे अबिएस टायार्ड नक जानानै थाबोबाय नाथाय माखासेया प्लेंक खालामनानैसो दंहैयो अलरेडि बिथांमोननिया सानै थैबाय दा सासे नक जानानै दं नाथाय सासेया खारबाय बेसेबा गोजानाव बेजों लोगोसे जोंना टीमा गोबां दंबावो लोगोसे बुमियाबो दङ टीम नम्बर 4 आवहाय दासिमबो जिन्दायैनो लोगोसे जोंना दं बिसिनि खाथियावनो टीम नम्बर 9 बर' बिशाल ओके दासिमबो जेबो सुनिला बर' डेमेज खालामोन नाथाय जेबो जाथ'वासै इट्स बड'खौ नायनोसै बेसे गावनो हायो रानु मण्डल ओके इट्स बड' डाउन
and boom bumi बोगावजोब्बाय लागाव देबा लास्टआव लागावा दाना जिलांजोब्बाय लागाव लांजोब्बाय बड' बिशालमोनजों गावसिलांजोब्बाय बड' बिशाला साथाम गावबाय TML बड' सासे बि अन आलु सासे नाथाय बर' बिशाला लुथिनायावनो गावनि पेटि जालांजोब्बाय दा नाथायनो जेबो नङा दा रिभाइभलथ' जागोन बिन्दासैनो न'टि वर्ल्ड माबेलाय NF मेक्सखौ गावनायनि चान्स लागासिनो दं नाथाय गावनो हायाखै दासिमबो बिल्डिं सिङावनो दङ साथामबो बिसिनिया साब्रै बिसिनिया साथाम दासिमबो जेबो गरबरि घटनाखौ नुथ'वाखै दा जोङो नायनो मोनगोन बेवहाय हाजो गोजौनिफ्राय प्र अनजालिया दुरबिनजों टारगेट लाहरगासिनो 2x दुरबिनजों नाथाय नुफुराखै गाव स्पट जायाखै नाथाय नेगासिनो आरोना बिल्डिंआव जै ओरै सोरबा फैबानो लागायगोन आं होननाय बायदि लोगोसे बर' टाइगाराबो स्पट खालामनो ट्राइ खालामगासिनो दं नाथाय स्पट खालामनायाव दासिमबो नुजायाखै जोङो नुनो हागोन खाथियाव बाजै दद्रे मोनखौ एल पज'आव बिथांमोना लुथिगासिनो दं बिन्दासै खाथियाव एनिमि गैया बारा नाथाय बर' दावहारु मोना थांहां दा सौग्रावहैनाय नङा बायदि मोनदों जेबो नङा जोङो नायनो हागोन नैबाहाय TML बर'जों फाइट जाहां नाथाय दासिमबो फाइट नुनो मोनाखै जोङो खाथि बाराबो गोजान नङा जेबो नङा जों नायनोसै नेक्स्ट फाइट सोरनिखौ नुनो मोनो दासिमहा जोङो टीम 1864 alive in the lobby right now we have दा जोङो मोनसे टीम एलिमिनेट जालांबाय लोगोसे मोननै टीमानो अलमोस्ट एलिमिनेट जालांबायमोन नाथाय मोनसे बासायनानै दङ हट 6 वेचार बिथाङा हारसिं देरहायो ना देरहाया हल खालाम गेलेनोथ' प्लेनिं खालामगोन बिथाङा देरहायो ना देरहाया नायनोसै टिडि ब्लेजि मोना सौग्रावहैहां बड' गब्लिनमोनजों जुदि सौग्रावहैयो फाइट मोजांखौ नायनो मोनगोन आरोना जोङो नाथाय बड' गब्लिनना पात्ता गैया अबेहाय दङ बिसोरो लुथिगासिनो बिन्दासके एकदम खेलाय आरोना थ' जेबो नङा जोंना एनिभार्सआबो स्नाइपार थमसन ओमफ्राय मिनि गान लानानै बिन्दास दङ लिंगायाबो दङ बिन्दासैनो स' बिथांमोना साब्रै दङ जिन्दायैनो जेबो जाथ'वाखै नाथाय टिडि ब्लेजिंमोनजोंहाय गावलायहां जानानैनो गावलायनाय जानाय नंला बायदि मोनबाय आङो कम्पाउन्डआ खाथियावनो जयै दङ बिसोर साब्रै सिटुवेसन जानानै दङ दासिमबो जोङो फाइट नुनो मोनथ'वाखै जेरावखि जाया जोङो नायनो मोनगोन हल्ड खालामनाय मानो होनब्ला जना गिदिर नालाय दा जनखौ नेगोन बिसोरो टप 10 टप 3 टप 4 टप 7 11 19 15 1051 बिथांमोना टपखौ नेगोन जेबो नङा आं खर' गाज्रि ना हेकारसो आदा खर' गाज्रि ना हेकार नङालै ब्र' हेकार नङा मोजां प्लेयारसो जेबो नङा दे लोगोसे दा जोङो आउट अफ जन अफ फिउचार रटिवाला मोनखौ नुनो मोनगोन टीम नाम्बार 21 गो टु हेल बिथांमोना आउट अफ जन ओरैबादि गेलेखायो आरोना नाथाय सोरजोंबा सौग्रावहैलाबाय थायाबानो जाबाय जेबो नङा बर' टाइगारा गोजौनिफ्राय नेगासिनो दङ NF हुलुलुमोन लोगोसे नाइट योर मा होनो एम्फौ AF एम्फौखौ बिथाङाबो हाजोनिखौ स्पट जाखाबाय नाथाय गाव हराखै मानो होनब्ला स्कपफोर गैया खोमा दुरबिनफोर गैया खोमा जेबो नङा दा बेंलायलायगासिनो सोरनि टीमा एलिमिनेट जालाङो बे मोनथाम टीमनि उनाव दा बाजै ददेरेयाबो खाथियावमोन नाथाय दोरोदबाय दा जन वाइट सार्कोलाव थांथ'वाखै बिसोरबो मोनथाम टीमा दा मोनथाम टीमनि गेजेराव मोनसे टीमाल' सहैखागोन आरोना आरो लोगोसे हाइपाराबो थांबावबायसो नै हाइपार गो टु हेलाबो बिसोरनिजोंनो थांगासिनो दङ दा सोरखौ लोगो मोनहैग्रोयो नायनोसै सोरजों लोगो मोननानै सोरजों गावजायो नायनोसै लाद्रिलिला नोलै जायगा नामा गलाहा अके हाइपारा थांगासिनो दं दा हाजोनिफ्राय नुहुरनानै लागायहरोबा सानि लियन सेक्सिया सेस गावहरबाथाय गैला आरोना दा हाजोनिफ्राय बारजुमबायसो नै हाजोनिफ्राय खिन्थु गावहरनो मोजां जागौमोन खिन्थु ओंखारथ'वालासिनो हाइपारखौ नुहुरोमोनबा दा जेबो नङा दा NF हुलुलुआ बेसेबांबा गोजानाव खारलांबाय एकदम खारलांगासिनो NF कफियाबो गारि नागिरगासिनो आरोना गारि मोनाखै दा NF मेक्सआबो खारगासिनो दं गारि मोनाखै दा नाइट मा बिलाय योर वार्क माबा माबि नामफ्रानो गलालाय फरायनो रोंलायलाङा जिबानो जाय बर' टाइगारमोना न' फारसे फैफिनबाय हाजोनिफ्राय ओंखारनानै ओमफ्राय जेबो नङा दा लोगोसे जोंना हाइपार टीमाबो खाथियाव दंफैसै बारा गोजानाव गैया दा
अके मेंनो नागिरलायलै दासिमबो जों फाइटखौ नुनो मोनाखै टिडि ब्लेजी मोनाबो दोरोदलांबाय बड' गब्लिन मोनाबो 7 दं टिएमएल बर'आबो 7 दङ दा न'कार्सजों टिडि ब्लेजी मोना एकदम गारि लायै लायै दोरोदगासिनो दङ न'कार्सजों सौग्रावहैयाबानो जाबाय दा न'कार्सजों सौग्रावहैबा खैफोद जानो हागौ नाथाय बिथांमोनना साथामल' टिडि ब्लेजी मोना गावसिब्ला बिसिना एडभान्टेज दङ खिन्थु नायनोसै सोरबा एलिमिनेट जालाङो ना मायो टिडि माबा न'कार्सआ टिम ड्राग'खौ गावहरनायनि चान्स लादों गावहरदोंबो शट्स मोनदों एसे साउन्ड खोनादों नाथाय जेबो डेमेज जायाखै स्पट जायाखै एक्चुअली टीम नम्बर 3 द नॉकर्स बिथांमोना स्पट जायाखै दा माइरं बड' गब्लिन एन्ड लिंगा बिसोरबो दावखोगासिनो दं टिडि ब्लेजी मोनजों सौग्रावहैगोन बायदि मोनदों नाथाय सौग्रावनाय नङा वाटार ट्रिटमेन्टआव बिथांमोना होल्ड खालामगोन बायदि मोनबाय नाथाय जोङो फाइटखौ दा बे समावहाय नुनो मोनगोन बबेयाव जेरावबो नुनो मोनथ'वा मानो होनब्ला जनानो बिराद गिदिर नालाय रावबो फाइट लाथ'आ आरोना मानो होनब्ला बयबो देरहानांगौ गट टु हेलखौ जों नायनो हागोन बेहा आउट अफ जननि बिराद गोजानाव माने वाइट सार्कलनि बिराद गोजानाव बांद्रायबो गोजान नङा थेवब्लाबो बिथांमोना थांनो खस्थ' मानो होनब्ला ओरैबायदि बेंजोबनाय बिसोरखौ ओरैबायदि ओरैबो मोनसे जायखिया टीमानो बेंजोबनाय आरोना टीम 1864 alive in the lobby right now we have दा गेजेराव दङ जोंना बर' दावहारु ओरैबायदि गेजेराव दङ गेजेराव नङा ओरैबायदि गोजौआव दं साला रावबो मोनखाया आरोना बेवहाय ओरैबायदि स्कप मोजांफोर दङ ओमफ्राय गावसोरनो ओरैबायदि चान्सखा बेवहाय साला बरिया आरोना स' रायजोफोर जेबो नङा एन्ड कमेन्ट्सखौ आं नायनो मोनाखै मोजाङै स' बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय जेबो नङा रिमेट्स जानांगौ रिमेट्स जानाय नङा ब्र' गासिबो सल्ड आउट जाबाय प्रब्लेम गैया गासिबो मोजाङै मोजां जागासिनो दङ प्रब्लेम गैया रिमेट्स जानांगोन रिमेट्स जानाय नंला गासिबो प्रब्लेम सल्भ जाबाय अके दायो जोङो नायनि गेमखौ नायनोसैलाय बबेयाव फाइट जादों होनोब्ला एनएफ कपिजों टक्सि जिजिआ गावलायगासिनोमोन एफएलएक्स माबाया सासे लावनानै दं गावबाय एकदम हुलुलुलु मोना गावबाय हेल्प अके बिथांमोना सानैखौबो डाइरेक्ट फिनिश होखाबाय आरोना नाथाय गोजौआव दङ एनएफ मेक्सआ डाउन दायो जोंना सासे नक जाबाय एनएफनियाबो दा रिभाइभेलथ' होनो हागोन आरामसे सानि लिय'ना सना पाउदारखौ गावहरदों दा नायनोसै सानि लिय'ना अबेयाव फाइट जादों ब्रा नै बाव जागासिनो दं बर' टाइगार मोना आयौ दा जालि मानसि बाजै दद्रे फाइट जालायगासिनो दं आरोना टीम 19 जों 7 जों लोगोसे खाथियावनो दं बेलेग मोनसे टीम दंबावो रिभाइभेल खालामगासिनो दं बाजै दद्रे मोनना ओरैबायदि स्प्रेड जाजोब्बाय माने सासे बेखौ गावबाथाय ओरै सासे बेखौ गावहरगोन बेबायदि खारना स' जेबो नङा जों नायनो हागोन नैबेहाय आइके काइजेन बिथाङा ओरैबायदि डेमेज मोनदों बे समावनो एनएफ कफिया डाउन खालामहरबाय स' एलिमिनेट जालांबाय आरोना माबायावनो मा होनो दुवायावनो कफिया जाहरबाय आरोना स' बिथांमोना मोनसे टीम एलिमिनेट खालामहोहरनो हाबाय जेबो नङा बिथांमोना पिअबि लागासिनो दङ पिअबि स्मकआव गावदों ना गावाखै जिखुनु गावनायाथ' गावखादों स्मकआव ओमफ्राय पिअबि जों मोनगोन बिथांमोननिफ्राय आरो लोगोसे गोबां टीमानो जोंनो पिअबिखौ हरखागोन ओमफ्राय जों दा नायनो हागोन बर' गभर्नमेन्टजों नकार्सजों गावलायगासिनो दङ माइरङा गावसिगासिनो दं टीम नकार्स दराकेकआ नक जानानै दङ बेसारा बासायनो हागोन हाया दराकेक जर्दला बासायनो चान्स लागासिनो दं टिडि ब्लेजिमोनबो खाथियाव दङ माइरङा अलरेडि दावखोखाबाय प्लेन खालामखाबाय दा नायनि सोर गावनो हायो ना हाया लिंगा मोनाबो दावखोबाय एनिभार्स बड' गब्लिन दावखोजोब्बाय दा बल्डारा आखायाव शटगान लानानै हिर'नि एन्ट्रि मारिदों दराकेकआ डाउन मानि फिनिश का डाइरेक्ट गोजौआव होबाय
अके स' बे समावनो टीम बिडिएलआ जिहो हरजोब्बाय टीम नकार्सखौ बिथांमोना एलिमिनेट जालांबाय आरो लोगोसे फैबावगौ जोंना टीम नम्बर 17आ बड' गब्लिनमोनखौ पुश खालामनो गोजौनिफ्राय लिंगाखौ स्पट खालामनायावनो लिंगाजों जिबाय आरबि ब्राइट लिंगाजों 1v1 चेलेन्ज लानायावहाय बिथाङा डाइरेक्ट जिबाय लिंगाया ओरैबादि डेन्जार गावो बिदिखौ डाइरेक्ट गावहरो आरोना ओरैबादि टारगेटखा बिनिया माने एकुरेसियानो बेलेग आरोना हेड एकुरेसिया ओरैबादि डेन्जार सासे नक जानानै दं नाथाय बड' गब्लिना गावसोर थैजायो ना गावसोर जायो नायनोसै बड' गब्लिना बे समाव जिनानै दङ बड' गब्लिना बे समावहाय जिनानै दं एसे जाम्बानि खामानि मावदों बड' गब्लिना मानो होनब्ला बियो ओरै थांनो नांथ'वामोन जेबो नङा जोंना रिभाइभाल गेलेगासिनो दङ बिसिनाबो रिभाइभाल खालामथ'वाखै दासिमबो नाथाय खालामबाय सासे अलरेडि प्लेन खालामबाय सासे गोजानाव थांबाय नाथाय बे समाव जोंना एनिभार्सआ पजिशन लानानै दङ आरोना नाथाय उनथिंजाय गावजा हरो ना गावजा हरा बेखौ नायनोसै जोङो लेक्सा बिथाङाबो प्लेन खालामबाय पजिशन चेन्ज खालामबाय आरोबाव सासे नक जानानै दङ टीम नम्बर 17नि इल्यूशना दा रिभाइभालथ' जासिगोन रिभाइभाल होनायनि प्लेन लागासिनो दं लोगोसे बड' गब्लिनखौ माइरंआ रिभाइभ खालामनायनि प्लेन लागासिनो दङ बे समावहाय ओरैबादि काभार होगासिनो दं लिंगाया स्माक दुला दुलि खालामनानै हिल लानायजों लोगोसे दा आरोबाव माइरंआ दावखोबाय माइरंआ गावदों माइरंआ 17 नाम्बारनि स्लट सासेखौ बोरैबादि डेमेज होखाबाय दा लिंगानि गावनायखौ नायनोसै ना मा होनो रायजोफोर अके माइरंआ ग्रेनेड कुक खालामनानै ग्रेनेड होनो नागिरदों दा गेब्रुयो ना गेब्रुआ नायनोसै अके गेब्रुआसै स' माइरं दावखोबाय बड' गब्लिन दावखोबाय गासिबो दावखोबाय शटगान लानानै ओरैबादि हिर'नि एन्ट्रि जाखाबाय आरोना बड' गब्लिनाबो स' जोङो नायनो हागौ दा ओरैबादि फलबेक जाबाय माखासे टिमा खारगासिनो आरोना दा थाब खारनानै उनथिं गावहरोबानो मोनखाबाय आरोना बे किलखौहाय दा नागिरगासिनो दं अथिं खारखो दा नुहुरासै एनिभार्सबो नुहुरासै बड' गब्लिनबो नुहुरासै दा टीम नम्बर 17निया सासे जिनानै थांबाय बे समावहाय जियाखै साब्रैबो सेभ जाबाय साब्रैबो सेभ जानायजों लोगोसे एनएफ कफियाबो खाथियाव सफैबाय आरोना दा फाइटआ जालायनाय नुखासिगोन जों बेवहाय दा फाइटआ बेवहाय जालायसिगोन दा गावजाबायानो एनएफ हुलुलुखौ गावदों टीम नम्बर 17आ नाथाय सोर जियो नायनोसै एनएफ हुलुलुआ जिबाय बे समावहाय नाथाय गावसोरबो जिफाजोब्बाय एनएफ कफिनि जिबाय टीम नम्बर 17 लोगोसे बड' गब्लिना माइरंजों लोगोसे बाइकजों हिर'नि एन्ट्रि बे समावहाय एनएफ कफिया गावनि टीममेटखौ रिभाइभ होनो फैबाय दा स्माकथ' खालामबाय रिभाइभथ' जासिगोन ना जाया बेखौ मिथिला नाथाय बिसिनि टीममेटआ सासे दंबावो दा गब्लिनाबो ओरैबादि मोजां पजिशनाव दंखायो स्पटआव दंखायो दा ओरैबो एनिभार्समोनाबो फैखाबाय आरोना दा नायनोसै मा जायो सोर जिलाङा बिनम माबा माबि फैलाजोब्बाय लोगोसे एनएफ मोननिया ओरैबादि गावलांलाजोब्बाय आरोना बे समावहाय जोङो नायनो हागोन अके लिंगा मोननिखौ नायनो हागोन डेमेज जाजोबनानै दङ ओरैबादि गाज्रि पजिशनाव दङ बिथांमोना ओरैबो सर्ट्स मोननो हायो बेनम राजा दङ टीम नम्बर 17नि दङ आरो लोगोसे राइटआव एनएफ हुलुलुलु मोननि दङ बे समावहाय बिसोरो एनएफ टीमखौहाय एनएफ कफिया खिथुजों गावहरनो हागौ एनिभार्सखौ नाथाय नुथ'वाखै एनिभार्सआ नुहुरबाय जानांगौ नाथाय नुथ'वाखै एनएफ कफिया गावहरबाय खिथुजों गावहरदों आं होनखादोंमोन बे समावहायनो लिंगायाबो एनएफ कफियाबो जिबाय बे समावहाय एनएफ कफिजोंहाय जिबाय आरोना एनएफ कफिया बाजि लानानै दावखोगासिनो दं एनएफ हुलुलुलु हारसिं आरो लोगोसे माइरं एन्ड सोर एलिमिनेट जायो बड' गब्लिनाबो बे समावहाय जिबाय दा माइरंनि सायावसै टीम बिडिएल एनएफ हुलुलुलुआ बे समावहाय टीम बिडिएलखौ फिनिश खालामनानै हरबाय स' टिडि टाकिया बिथांमोना ओरैबादि मोजां एडभान्टेजाव दङ दा एनएफ हुलुलुलु मोननिया मोजां कन्डिशनावहाय बिसोरो मोजां पइन्ट्स लानानै दङ दा नायनोसै बबे पजिशनाव सोर मायाव मारै देरहायो बर' दावहारु बिथांमोनहा बरियाके मोजाङै पजिशनाव गोजौआव दं आरोना हाजो गोजौआवहाय
दासिमहा जोङो टीम 8 लोगोसे 23 alive in the lobby दासिम जोङो बे टीमखौ नुनो मोनगोन टीम 8 सिमहालागै अके आं मेंगुलायबायलै दा जोङो नायनो हागोन सासे आं होनदोंना बे हारसिङै जुदि गाव मा होनो जुजिथाबोब्ला खना थाबाय थायोब्ला रानार्स आपबाबो थांनो हायो बिदि हारसिं टीमा बिराद मोजां आरोना एडभान्टेज नाथाय एनएफ कफिया जिनोसैमोन एनएफ हुलुलुआ 6 जन गावबाय एनएफ कफि 7 गावबाय एनएफ नेक्स्ट 4 गावबाय आरोना स' जोङो एनएफ हुलुलुखौ बासायनाय नुनो मोनबाय बे समावहाय एनएफनि माखासे टीमा बाजै दद्रेजों लागायजाबाय खर' गाज्रिजोंबो लागायजाबाय खर' गाज्रिया 6 जन गावखाबाय ओरैबादि मोजां गेलेदों खर' गाज्रिया दिनै स' गो टु हेलआ ओरैबादि एडभान्टेज जायगायाव दङमोन दा खिन्थु खारनांसिगोन मानो होनब्ला जन फैबाय बिथांमोना खर' गाज्रिया गावहरगासिनो दङ बिथांमोननियाबो 3ल' टीमावहाय आरो आउट अफ जन मारै थांखो बे गोलैलांबाय होनबाय माने थैबाय साननानै लादो आरोना जना बाराबो डेमेज जायाखै जेबो नङा दा हाइपार गो टु हेल दाबो ओरैबादि खना खारगासिनो दङ गो टु हेल हाइपार लोगोसे एनएफ कफिया हारसिं जिन्दा सानै एलिमिनेट जालांबाय लबिसिम जोखार हरजाबाय बे समावहाय गड हान्टारा गावहरदोंमोन गो टु हेल टीमखौहाय जेबोथ' डेमेज हरनो हायाखै दासिमहालागै जेबो जाथ'वाखै बे समावहाय टिडि थाकिया टिडि ब्लेज 16 खौ गावहरगासिनो दं गडेक्स हान्टारा आरो लोगोसे टीम नम्बर 16 आबो पजिशन लानानै गावहरनो ट्राइ खालामदों नाथाय गावहरथ'वाखै दासिमबो शट्स मोनदों शट्सआ जुदि एसे डेमेज जादोंमोन नाथाय बाराबो डेमेज जायासै एनएफ कफिया हारसिङै थाखुमागासिनो दं वाल खनायाव बे समावहाय जोङो बिनि खाथि खाला रावबो फैनायखौ नुनो मोनाखै स' जेबो नङा जोङो गुबुन फारसे नायनोसै सोर दङ बिनि गोजौआव दङ बेलेग कान्ट्रि रटेशन खालामगासिनो दं गड एक्स हान्टार बिथांमोनहाबो दा सिंगेल मानसिजों सौग्रावहैहां टीम हाइपारजों शट्स मोनदों बिराद डेमेज जाबाय दा सासेया ओरैबादि एडभान्टेज गावनायाव एसे डिले जाबाय लोगोसे हिल लाबाय ओमफ्राय 12आ ओरैबादि सालु गेलेखाबाय बिन्दास आरोना जेनेबा आं चिकेन जाथारगोन हारसिंब्लाबो होननाय बायदि गेलेखाबाय आरोना ओरैबादि खना नाथाय टिडि ब्लेजिया नायहरगासिनो दं बेखौ मानो होनब्ला स्पट जाबाय गारि दोनफैनाय नुबाय दा टिडि ब्लेजिया गावहरनायनि चान्स लागासिनो दं गारिखौ गावख्रुबनायनि चान्स लादों नाथाय गावख्रुबथ'वाखै मानो होनब्ला बेखौ खेबसेनो नक फिनिश खालामनायनि टारगेट दा गडेक्स हान्टारा होसोफिनबाय होसोनायावनो नक जाथारनोसैमोन नाथाय जाथ'वासै गो टु हेल दा ओरैबादि एडभान्टेज फिउचार रटिवाला हाइपार अजिआइ 3 गावनानै दङ बे समाव आउट अफ जनाव बेकहम राजा अ माय गड ओरैबादि ल' एचपिआव बासायबोबायना बेदस 4G ना मा बेलाय ओरैबादि दाना जालायलायनायल' नुसिगोन आरोना जना मानो होनब्ला ओरैबादि फिसा जाबाय दा बिनि गोजौआवनो दं बड' आर्मि स्नाइपारजों गावसिन बे बड' गाव जै ए माखि दाग थै साला गावदो गावसो पाट्टासे हेडशट मोनबाय सोरजोंबा 2 नाम्बार रिभाइभ होनो चान्स लादों एनएफ कफिया हारसिङै बिन्दासै थाखुमानानै दङ नाथाय बिनि खिथुआव दङ सासे दासिमबो नुथ'वाखै एनएफ कफिखौ बिन्दास थाखुमागासिनो चिकेन लानायनि टारगेट लादों नाथाय सोर चिकेन मोनो बे खाफालनि सायाव जासिगोन दा बोरै जायो नायनोसै टीमा ब्रे जाजोब्बाय नाथाय दासिमबो जोङो 16 alive in the lobby दासिमहालागै मैयाबो बे सेम जायगायावनो माबा जादोंमोन मा होनो जना जादोंमोन दिनैबो आरो बे जायगायावनो जाबावबाय ओमफ्राय गडेक्स हान्टारा फाइनालि नक जामारबाय नाथाय रिभाइभेलनि चान्स लादों एनएफ कफिया ओरैबादि चान्स लागासिनो आरोना अनलि चिकेन डिनार लानायनि दा नायनोसै मा जायो अके
दासिमा जोङो फाइटखौ ओरैबायदि हेब्रे देब्रे नुसिगोन आरोना माने फाइटआनो फाइट जाबाय थासिगोन बड' आर्मिजों बड' बेदरजों टिडि ब्लेजी टीम ड्रेग' बिथांमोनजों जालायसिगोन जाहांनो ओमफ्राय टीम नाम्बार 12 खौ आं होनगासिनो दङ ना बिथाङा हारसिङै ओरैबायदि 1 किल लानानै दन थाखुमागासिनो दङ बे समावहाय एनएफ कपिया शट्स मोनबाय बे समावहाय बर' बेदरजों लागाय हरजाबाय बेदर जासि हरजाबाय बे समाव बर' दावहारुआ बेल' माबाखौबो गावबाय दा बड' दावहारुनि थाखाय बिराद मोजां एडभान्टेज सासे किल लानानै बिथांमोना बरिया पजिशनाव दङ मोजां जायगायाव दं नाथाय जनाव गैथ'वा दासिमबो बर' बेदर गो टु हेलआबो साथाम दङ दासिमबो लोगोसे जों नायनो हायो बर' आर्मिया टारगेट लागासिनो दं ग्रेनेड सेनेड माबा माबि हरलाबाय थानो नाथाय गेब्रुहैया नायनोसै G2H बिथाङाबो हेल्प जाबाय स' जोङो दायो नायनो मोनगोन टीम फर्स आरो गो टु हेलनिया सासे नक जाबाय बे समावहाय 12 नाम्बारा गोहो हरबाय चान्स लानानै दासिमबो प्लेजिखौबो गावबाय 12 नाम्बारा बे समावहाय बरियाखि चान्स लानानै गावबाय आरोना फेयर स्ट्राइक ओके ग्रेनेड गेलेगासिनो दं एन्ड फुटस्टेप मोनबाय फुटस्टेपबो गावजाबाय ओके जोङो फाइट नायनो हागोन टीम टिडि ओके बर' सुनिल सासेल'सै टीम टिडि ब्लेजी बिथाङा डाउन जिबायानो ओके सासे बिसिसिगोन सिमाव दङ बर' सुनिला गावहरगासिनो दङ बर' सुनिला मा जाखो बर' सुनिला नेटआनो थांबाय ए रामा बिदि टाइमावसो बेना नेटआ बिदि जाना होबाय बे समाव जोङो टीम मोनब्रै नुनो मोनगोन 9 जन एलाइभ 9 जन थांनानै दं दासिमबो थैथ'वाखै बर' दावहारुनि थाखायबो ओरैबायदि एडभान्टेज साला गोजौआव दङ माखि साला टीम नाम्बार 12 आथ' बिन्दास आंथ' होनगासिनो दंखायो बेखौ आराम चान्स लायै बरिया आरोना बिदि सासेल' बासायनाया माने फाइटलाव लानाङा ओरैबायदि खना थाबाय थादोंमोन नाथाय बर' सुनिला मा जाखो बर' सुनिला नेट थांजाबाय नेट गाज्रि होनबाय थादोंमोन फंबाया दहायबो नेट गाज्रिजोंनो गेलेफैयो सार्भार प्रब्लेम जाना होबाय स' जेबो नङा किल सोर मोनो नायनोसै जना किल लायो ना मायो बर' माफिया ओरैबायदि मोजां दा बर' सुनिलखौ लागायबाय बर' दावहारुआ स' बे समावहाय बर' टीमनि थाखाय ओरैबायदि मोजां एडभान्टेज गटु हाइपाराबो साथाम दङ ओमफ्राय गटु हेलजों बे बर' माफियाजोंसो देरहायो नायनोसै मोजां पइन्ट लानानै मोजां गेलेदों आरोना गटु हेल भार्सेस टीम दा ओरैबायदि गोब्राब गाहायनिफ्राय गटु हेलनि थाखाय माबायदि गावनायसै गटु हेलाबो खमजोरि नङा लोगोसे दङ जोंहा गटु हेलनिया हाइपारा डाउन जाबाय G2H सासेल'सै दुडा रिभाइभसो होनायनि चान्स लाबावबाय रिभाइभ होनायावनो जिलांबाय गावजाबाय समाव टीम बर'आ चिकेन डिनार दा सेकेन्ड मेट्च हियार we got the second match right now जोङो दा रिजाल्टखौ दसे उनाव राननाय जासिगोन आंबो जोबोर मेंबाय अके आं दिनैनि कास्टिंखौ आं होआमोन आंनि नङामोन खामानिया निक'निमोन नाथाय मैया एसे मिसआन्डारस्टेन्डिंनि थाखाय मेसेज नायैखाय माने आंबो आसा खालामदोंमोन बेसो होगोन होननानै नाथाय होनाय जायाखै मानो होनब्ला बेहा बिजिमोन बे बेलेगनिखौ कास्टिं खालामदों स' बेखायनो एसे मेसेज नायलायैयाव भुल जानानै आङो उफाय गैयैयाव आं होनांबाय आरोना स' जेबो नङा आं होनाय माने बे होनाय माने आं होनाय नेथ' आं बांद्राय रोङा आरोना आंनिफ्राय साबसिन निक'आ साबसिन रोङो स' बिनिया गोदैबो जायो नालाय ओंखायनो सेंग्राफ्राबो बांसिन नायो आंनियावथ' नायखाया बारा स' जेबो नङा नायाबाबो जिखुनु खेला होनाय हिसाबै जों स्ट्रिम होनांगौ हिसाबै जों स्ट्रिमखौ होबाय स' बिनि थाखाय जोबोर साबायखर नोंथांमोना नायगासिनो दङ ओमफ्राय लाइक खालामग्रा बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर 59 लाइक फैनाय मानि जोबोर गोसो गुदुं जाहोनाय आरोना स' बेखायनो साबायखर गोसो गोरबोनिफ्राय आरो जोङो गाबोनबो खेलाखौ होनाय जागोन सोरबाफोर रेजिस्ट्रेसन खालामनोब्ला खालामफैनो हागोन नाम्बारखौ नोंथांमोना आंनि फेसबुकआव नङाबा इन्सटाग्रामाव मोनगोन नङाब्ला निक'नियाव DM खालाम बड' गब्लिन दङ दैथुन एनिभार्स सिंगार बिथाङाबो जोंनि मेम्बारशिपआवनो दङ लोगोसे आरो दङ जोंना सुराज बर' लिंगा
नोंसोर बिथांनियावबो कन्टेक्ट खालामनो हागोन बिथांनाव कन्टेक्ट खालामबानो नोंसोर रेजिस्ट्रेशनखौ खालामनो मोनगोन आरोना स' गाइस लग दिनैनि थाखाय एसेनोसै आं स्ट्रिमखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै ओमफ्राय आङो दायो गेम प्ले गेलेनो हागौ जुदि गेलेयोब्ला कडेक्स हान्टार मोनहा लकेसन हेक खालामदों खालामाखैलै ब्र मोजां गेलेदों बिसोरो नट एभ्रिवान इज हेकार ब्र गासिबो मोजां प्लेयार दङ मोजां प्लेयार साउन्डजों खोनायो कडेक्स हान्टार मोनहा थैबायना आरो बिथांमोना मोजां गेलेखादों इमानबो आं नायखादों बिथांमोननिखौ आरो लोगोसे जोंना स्पेक्टेटआ आंल' नङा निक'आबो स्पेक्टेट खालामदों बिथाङा मोजां नायखायो एसे गरबर मोनबानो बेनो एसे इनफर्म हरखायो थाब थाबनो जेबो नङा जोंना मेट्सआ मोजाङै मोजां जोबलांबाय साबायखर नोंथांमोना क'पारेट खालामनायनि थाखाय आरो इयुनाव जोंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आं मिजिंथियो आरो आं बे समावनो आङो मोनसे एनाउन्समेन्ट होनो सानदों जोङो टिमनि गेजेराव मोनसे बिराद गिदिर टुर्नामेन्टनि जों सावरायगासिनो दङ दा टुर्नामेन्टआ जानो थांगासिनो दङ टुर्नामेन्टआ एसे गिदिरानो जागोन आरोना गिदिर स' सारप्राइज होगोन टुर्नामेन्टआ बेसेबां गिदिर फिसा एमाउन्टजोंनो गिदिर टुर्नामेन्टआवहाय नोंथांमोना बाहागो लानो हागोन आरोना बे समाव आङो स्ट्रिमखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय स' बिदिब्ला रायजोफोर गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच अननानै शेयार खालामना होदो साबस्क्राइबफोर खालामनानै होदो सोरबा खालामाखैब्ला लाइक्सफोर खालामना होदो आं दायो गेम प्लेफोर होनांगौब्ला होनोसै दायो होनोबो हागौ नायनोसै मा जायो स' बिदिब्ला गोजोन्थों रायजोफोर एन्ड गुड नाइट दायनि थाखाय लोगो मोनफिनगोनखौ आं मिजिंथिबाय बे समावहाय आङो स्ट्रिमखौ दोनथ'नाय जाबाय 2 मिनिटनि थाखाय आं ओरैनो दोनथ'नोसै मानो होनब्ला 2 मिनिट जुदि दोनाब्ला ओरैनो स्ट्रिमा काट जालाङो आं बिदि प्रब्लेम जालांनाया खननै खनथाम जाबाय स' बेनि थाखायनो आं 2 मिनिट ओरैनो दोनथ'नोसै